जोङो दा हाग्रामा सारजों उनजों दङ। दा नैबे जेम्स सारनाव फैनानै जोङो जयेन जाफैदों। गोबां रायजो राजाफ्रा नोंथांनि न'आव फैनानै गोसो जानानै बिपिएफआव जयेन जाफैगासिनो माफोर जोंखौ मोजां मोनो, हाग्रामा सारखौ मोजां मोनो आरो आंखौबो मोजां मोनो। जों रायजोनि सुख दुखआव रायजोजों थायो नालाय, बेनिखायनो मोजां मोनो। थांनाय समाव जितु इउपिपिएलनि सरकार दंमोन, बे समाव नोंथांमोना जेबो सहाय मोनाखै। ओंखायनो दिनै जों दस्रा बे सारनाव थैजासे जों सानसे बेलासे सहाय मोनगोन होननानै जों हान्थिनाय नुजाफैनाय जादों। माने बेलेग जायगायाव जों बेफोरबायदि गोदोसोनानै दं, रावजोंबो नायसनजाया, बायदिसिना कागज पत्र सोरबा बिफैयो, बेफ्राव जों हरनाय जायो। बेनि थाखाय आं बेफोरबायदि प्रब्लेमाव गोलैनानै दं आरो। जोङो गरिब गुन्द्रानि थाखाय जोङो दा हाग्रामा सारजों उनजों दङ। दा नैबे जेम्स सारनाव फैनानै जोङो जयेन जाफैदों आरो बेनिखायनो जोंखौ मानि थाखाय नायसना, मानो जोङो गरिब, बेखायनो जोङो दा जयेन जानो फैदों आरो। बेनिखायनो बयबो गरिब गुन्द्रा होननानै जोंबो मोनसे साननाय थायो, जोंहाबो हास्थायनाय थायो। जोङो दाब दाब गामिनिफ्राय रेल माथियाव गोदोनानै दङ। बेनिखायनो जोंखौ नायसनोबा जोंहाबो एसे साननाय दं आरो जोङो मोजांनि थाखाय बयखौबो गिदिर गोलाव जाहोदों। हाग्रामा सारा जेन'बा जाहाथे गिदिर गोलाव जाथों बा जोंखौबो नायथों। जोंनि गैयिनि थाखाय बयखौबो अननायजों सिबिनायजों जोङो जेम्स सारनाव न'आव फैदों।